दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं जेबो बुङाखै एसटि इस्युखौ लानानै मा पलिटिक्स खालामगासिनो दङ। कास्टम बसुमतारी मोननि खोथा बुंनाया दिनैनि बिटिसिआव माबाफोर भेलु दं नामा? जेबो भेलु गैया। दिनैहाय बिपिएफनि बानजायनायाव बरमायाव मोनसे सुबुं गौमा खुंफुंदों। बेवहाय कास्टम बसुमतारीया मा खोथा बुंफैदों नोंथांमोन देखायगासिनो। नाथाय आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायावसो आं बुंदों। आंहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं जेबो बुङाखै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा बुंदों मा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेबो बुङाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारखौसो बुंदों होनना बुंदों इयो। नोंथांमोननो प्रुफखौ होनि आं। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिथांमोनहा बाहायनानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाजोंनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां मावथिफोर दङ जेराव आं एग्जाम्पल होनानै बुंनो हायो। आरो हिस्ट्रि इस्युआ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ पलिटिक्स खालामनो नाङा। आरो जों जुदि बुंनांगौब्ला हिस्ट्रि इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ दिसपुराव सोर मिनिस्टारजों मा सावरायनानै फैयो, सोर मिनिस्टारखौ मा बुंफ्लाबोयो, दिसपुराव थांनानै सोरखौ लोगो हमहैयो, सब तथ्यआ जोंनाव दंजोबो। दा जोङो दुलाराय बर' फरायसा मा बुंदों रायजोफोर नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो नङा होमब्ला? बिथाङा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरबो दंफायो होननानै बुंबाखै बेवहाय। आरोबाव बुंबावदों मा दुलाराय बर' फरायसा आफादा एसटि इस्युखौ लानानै दिसपुराव सोरबा मिनिस्टारजों मायाबा रायलायनाय खोथा बेरखांगोन बेरखाङाखै बिथाङा बुंदोंना बुङाखै। दिनैनि दिनाव बिथाङा बुंफैदों मा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं जेबो बुङाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'खौसो बुंदों होननानै बुंदों। नोंथाङा बेफोरबायदि आब्बां जाब्बां आब्राथां सियानथां बखिबाय थानायखौ गार। नों गावनो मोनसे आफादनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिनो रोङा जायनि थाखाय नोंथाङा एबसुनिफ्राय एक्सपेल खालामजादों। नों बायदि सासे बेक्तिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'मोन बायदिखौ गियान होनो समायलाय नों बायदिया मिथिबायना। बेनि सायाव नों आब्बां जाब्बां राजनितिकनि कालार फोनै फोनै बेफोरबायदि बखिनायखौ गार आरो नोंहा जेबो राइट्स गैया बेनि सायाव। नों गावनि इज्जतखौ बै समावनो खोमानानै लाखादों जेब्ला नोङो मोनसे आफादनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिनो रोङाखै। बे आफादजोंनो नोंथाङा बोखारजादों, एक्सपेल खालामजादों। बै समावनो नोंथांनि इज्जतआ गोमाखादों। नों बायदिया दिनैनि दिनाव दिपेन बर' सारमोन बायदिखौ आबां जाबां बखिनायनि सिगां नों गावनो गावनि केरेक्टारखौ चेन्ज खालामनानै लाग्रो। नोंथाङा गावबा गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय बेफोरबायदि आबां जाबां बखिबा जाया। नों बे दुनियानि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बुरबक सानदों नामा? गोदोनि 17 बोसोर बायदि मोनबाय दं नामा नोंथाङा? जों नुगासिनो दं सोर मा मावदों सोर मा मावाखै। दिपेन बर' सारमोन बायदिया दिनैनि दिनाव मा मावदों मा मावाखै जों बयबो नुगासिनो दं। बेनिखायनो बेफोरबायदि एबसुखौ नंबां जाबां बखिनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला फैबाय थानाय समफोराव निस्सय एबसुआबो जिरायनानै थानाय नङा। उन्दुना थानाय मोसाखौ दा फोजा, नङाब्ला नोंथाङा गावबा गावनो बिपदाव गोलैगोन बेखौ मिथिखा। नोंथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होयो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो आंबो फैनाय मानसि आरो दुलाराय बर' फरायसा आफादावनो बिबान लानानै बर' हारिनि बिफा बड'फाया खामानि मावलांदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम साफ्रोमबो बर'नि गोरबोफोराव दङ जाय जिखि पार्टियाव थाया मानो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सबबो अनो मान होयो। नाथाय आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायावसो आं बुंदों। आंहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं जेबो बुङाखै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिगिरियाव जिरायनाय दिपेन बर' बिथाङा जेरैबायदि एक्टिभिटिस खालामबाय थादों बे टटेलि पलिटिक्स। आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मासियाव जिरायनानै बेफोरबायदि राव बाहायनाय बेफोरबायदि एक्टिभिटिस खालामनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा गाहाय मावख' एबसु अफिसाव प्रेस मिटनि गेजेरजों बुंदोंमोन जे बिटिसि एसेम्बलि जाय लाइमोन फरायसाफ्रा गाग्लोबदों बेयाव जुदि 1% इभिडेन्स दङब्ला बिथाङा गाव रिजाइनेसन होगोन होनदों। आं बावसो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि इउनिभार्सिटि लेभेलनि कलेज लेभेलनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ लानानैनो बिथांमोनहा
एसेम्बलि सिङाव हाबदों आरो एसेम्बलिखौ गाख्लोबहैदों होननानै बाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलायानो नुजादों दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर दङ दा जों बेखौसो बुंदों दिनै जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया इउपिपिएलखौ बासायनायनि सार्थआव बिथांमोना खामानि मावदोंमोन थांनाय इलेक्सनाव इउपिपिएलखौ 100% देरहानो थाखाय बिथांमोना खामानि मावदोंमोन नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै रायजो राजाया बिपिएफनो भट होबाय दिनै जों बिपिएफआ पावाराव फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा नंबां जांबां खामानि मावगासिनो दं आं ओंखायनो सोंथि सोंदों साननैसो सिगां प्रमद बर'आ सिफ जानानै थानाय समाव भट जरायाव आदानिनो हा होनानै थानायाव दुलाराय बर' फरायसा आफादाव भट फैनानै दंमोन जुदि आदानिनो हा होनाय भट जरायाव एबसुनि आफादगिरिया फंसेबो बाथ्रा बुंदोंब्ला आंबो बिपिएफ नागारगोन दा दिनै आदानिनो हा होनाय समाव गोबां बर' मानसिफ्रा हा गोमा जानो थांगासिनो दंमोन बाव आन्दोलन खालामदोंमोन नाथाय एबसुआ बे बाथ्राखौ बुंनो थाखाय समाय गैयामोन दा नाथाय जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोननि टारगेटआ एबसुनि टारगेटआ बर'नि राव हारिमुखौ रैखाथि होनाय नङा एबसुनि टारगेटआ जेरैखि जाया प्रमद बर'खौ सिफ खालामफिननो नांगौ हाग्रामा महिलारि सारखौ डिस्टार्ब खालामनांगौ हाग्रामा महिलारि सारखौ बर' रायजो राजाजों गाज्रि मोनहोनांगौ बेयावसो बिथांमोना नांथाबनानै दङ दा ओंखायनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों दिपेन बर'आ दिसपुराव थांनानै सोर मिनिस्टारनाव पारमिसन बिनानै फैयो टेम्परारि मा मुभमेन्ट खालामनो नागिरदों एसटि इस्युखौ लानानै मा पलिटिक्स खालामगासिनो दङ एसटि इस्युखौ बिथांमोनहा एमएलए इलेक्शनसिम लांनो नाजागासिनो दङ बे टटेलि पलिटिक्स खालामदों एबसुनि आफादगिरिया पलिटिक्स खालामनायखौसो जों दुखु नांदों नाथाय जोङो एबसु बायदि गोथार आफादखौ मान होयो सनमान होयो बड'फाया बावनो खामानि मावलांनाय आंबो एबसुआवनो खामानि मावलांनाय